खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफा बिदा फंबायफोर दिनै आं नोंथांमोननो बे सावगारिनि गेजेरजों नैबे भिडिअखौ नोंथांमोननो होनो लाबोदों जाय बै समनि गारबोनाय माखासे सावगारिफोरखौ आं दिनै खेबखाना नोंथांमोननो बे ससियेल मिडियानि गेजेरजों एबा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो होनो लाबोनाय गुबै थांखिया बेनोदि मानोना 2021 मायथाइयाव जेब्ला आंनि सासे फिसा आलफनस बर' नार्जारिया जेब्ला बे गोख्रों देहा दंमोन आरो बे समाव आंनि जोनोमगिरि बिफा जाय आंनि असे जोनोमगिरि बिफा जाय लेट आबिराम बर' नार्जारि आरो बे जायगानि जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बनगाव खाग्राबारियाव आरो बे समाव आफाया आंखौ आरो लोगोसे गावनि बिहामजो फिसाखौ लोगोसे फिसौखौ बे नायनो हास्थायबाय थानायलाय आं बे समाव आफानि गोसो गोथारै हांख्रायहरनायाव सानसे समाव आङो 2021 मायथाइयाव आं आफाखौ आंनि अनजालि बिहि आरो सासे फिसा आलफनसा आरो लोगोसे आंजों लोगोसे माखासे बियादै आरो माखासे खुरमा गुस्थिखौ लानानै आङो बै बनगाव खाग्राबारियाव आफाखौ नायनो थाखाय आं थांदोंमोन। जेब्ला आङो बिफाखौ लोगो मोनो आरो बिफानि न'आव हाबहैनानै आं आफाखौ खुलुमदोंमोन आरो बिहामजो फिसायाबो बेखौ खुलुमदोंमोन आरो बेखौ जाय फिसौ जाय आलफनस बर' नार्जारि बे आबौ होननानै बे आफाखौ बियो खुलुमदोंमोन। गावनि फिसौखौ आरो लोगोसे बिहामजोखौ आंखौ लोगो मोननानै आफाया खुसिजों रंजानाय नाजावदों आरो बे समाव जेब्ला आफाया आंखौ बुंदोंमोन फिसा दे नोंसिनि इसोरखौ गाबज्रिना आंनि थाखाय आर'ज खालामदो अब्ला आं सोंदोंमोन मा आफा नों जिसुखौ फोथायो अब्ला बे समाव औ फिसा आं फोथायो मानोना बेसेबांबो बोसोरनि सिगां जेब्ला नों क'क्राझार डन बस्क'आव नोंसिनि इसोरनाव गाबज्रिनाय हाबाफारि लाफैदों एबा आलि लानानै गाबज्रिनायाव आंनि उदै सानायजों आइखां बायखां जानाय बे देहाया बै समाव मोजां जादों बेनिखायनो आं फोथायो फिसा बेनिखायनो दिनै आंनि देहा लोरबां नों अननानै नोंसिनि इसोरनाव आर'ज खालामना होदो। बै समाव जेनेबा नों क'क्राझार डन बस्क'आव नोङो जेब्ला नोंसिनि हाबाफारि माने बे रिट्रिक एबा कारिजमेटिक रिट्रिकना मिथिया बे समाव आफाया गोब्राबथा जब्रा जानायाव बेखौ बे डन बस्क'आव आं जेब्ला रिट्रिकनि प्रग्राम लायो बे समाव न'खरनि आंनि फंबायफ्रा बिनानावफ्रा आंनि आफाखौ बे डन बस्क'आव लाना फैदोंमोन आरो बिनि आइखां बायखां जानायाव आङो बिनि उदैयाव जिसुनि मुं लानानै दै आसिस आरो थाव आसिसजों आरो बेखौ जेब्ला आर'ज खालामो आलेलुया बुंनानै अब्ला बे मुगायावनो जिसुआ बेखौ सोखादों। बेखायनो बै समनि मुगाखौ गोसोखांनानै आफाया फोथायनानै बेनिखायनो आं जेब्ला न'आव सहैयो अब्ला बिनि आफानि देहाया लोरबांमोन बे सफा सेराव जिरायदोंमोन। आं जेब्ला आफाखौ आर'ज खालामनायनि उनावहाय आरो जेब्ला आं बे समाव आफाया आंखौ बुंदोंमोन दे फिसा नोंसोरनि हुदा बायदि आंखौ नोंसोरनि गोसो बायदि आंखौ बिदो आर'ज खालामदो आरो नोंसोरनि हुदा बायदि आंखौ अननायनि गेजेरजों आंखौ आर'ज खालामनायजों लोगोसे नोंसोरनि हुदा बायदि मा मावो मावदो। बे समाव आफानि गोसो बायदि गुरै खावलायनायलाय आङो दै आसिसजों जाय दौरिनि आखाइजों मोननाय दै आसिसजों आङो बिफा आरो फिसा गोथार जोनोमै आफाखौ आं बाप्तिस्मा होनाय जादों। अनजागाफोर आरो बे समाव दिनै जाय आफानि बै समाव 2021 मायथाइयाव आफाखौ आं लोगो मोनहैबाय नाथाय दिनै आफाया माखासे बोसोरनि उनावहाय 2022 मायथाइयाव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय आरो बेबायदिनो दिनै आलफनसाया गावनि बिब'खौ लोगो मोननानै खुसि जादों आरो बियो आरो बिहामजोखौबो लोगो मोननानै फिसौखौ लोगो मोननानै आफायाबो खुसि जादों। दिनै अनजागाफोर जोंनि काथलिक गिर्जायाव माब्रै जेरै सोरबा गुबुन धोरोमनि सुबुंखौ थैनायनि सिगां सोरबा बैसो जानाय एबा सोरबा उन्दैफोरखौ बाप्तिस्मा होनो हानाय माबायदि मोन्थाय दं बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे बिजिरना खोन्थानो लुबैदों। अनजागाफोर दिनै जोंनि जाय थैनानै थांनाय आफा जाय थैनानै थांनाय आलफनस बर' नार्जारिनि बे सावगारिखौ नोंथांमोना नैबेनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेखौ नोंथांमोना होनायनि गेजेरजों आं बाप्तिस्मानि सोमोन्दै हरखाब जोङो नों आरो आं सोरबा दौरि एबा दिखनफोर होनायनि अनगायैबो नों आरो आं सोरबा इसोरनि जिउजों जायफ्रा आवगायलांबाय थानाय काटेकिस्टफ्राबो एबा सोरबा नों आंहाबो बाप्तिस्मा हानाय बिनि सोमोन्दै नोंथांमोना बिजिरनो खोन्थानो थाखाय आवगायलांबाय।